जोंनि थांखिया जाहैबाय दिनै डिभाइड आसाम 50-50 जिहेतु बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि आद्रा सिमां बे आद्रा सिमांखौ जाफुंहोनो थाखाय जों दिनै बे अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गेनाइजेसनखौ जों जोनोम होदों आरो बे अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गेनाइजेसननि गेजेरजोंनो जों दिनै बे जोंनि जि सिमां आद्रा थाबोनाय बे आद्रा सिमांखौ जों जाफुंहोनो थाखाय जों दिनै आवगायदों आरो जों बेबायदिनो आवगायलांबाय थागोन। जोंनि जिहेतु आन्दलन बे आन्दलना जाबाय मोनसे गणतन्त्र हिसाबै जों थांगोन। जों खुनु मोनसे अस्त्रनि गेजेरजों जों बे आन्दलनखौ जों खालाया। जोंनि जिथु थांखि आरो बे आन्दलन बे गासैबो जोंनि बोहि कलम जों सम प्रयोजन जायोबा जों धर्नानि गेजेरजों जों आवगायगोन आरो बेबायदिनो जों किसुमान लामाफोर जथेनानै जों धर्ना होनानै जों बे प्रसेसआव जों आवगायलांबाय थानो थाखाय जों इस्सा खालायगोन। जों बे बड'लेण्ड डिमान्ड खालामनायाव बड'लेण्ड जिथु बिनायाव जों गासै रायजो राजाखौबो जोंखौ मदद होनो थाखाय जों खावलायगोन। खारन जों बे मोनसे बृहत्त जिहेतु बिटिसि आरो बड'लेण्ड जिहेतु सोरजिनांगौब्ला गासै जिहेतु रायजो राजानि जोंनो मदद नांगोन। बेनिखायनो जों गासै जोंनि रायजो राजा गासै हारि गासैखौबो जों बेबायदिनो जों खावलायनानै जों मदद बिनानै जों बे बड'लेण्ड सोरजिनायाव जों बिथांमोनखौ खावलायनायनि गेजेरजों जों आवगायलांनो इस्सा खालायगोन। जेराव मोनसे समाव एनडिएफबिआ माने सेपारेट स्टेटनि सायाव माबा गैयामोन, बिथांमोनहा फोथायनाय गैयामोन। दिनै बिथांमोननि माबायाबोथ' जोब्बाय, संग्रामाबो जोब्बाय होननांगोन। दा बिदिब्ला बर' हिसाबै जों बर'आ बयबो खौसेयैनो जानांगोन। एनडिएफबिआनो जा, सोरबा बिएलटिआनो जा, बा बिएफआनो जा, बा गासैबो रायजोखौनो जों बयबो जयै लानानै थाङोब्लासो जोंनि सेपारेट स्टेटनि सिमाङा जाफुंगोन होनना आं सानो। बर' रायजोखौ मोननांगौ, दाफुंनो हानांगौ। दा बयबो जुदि खौसेयै जोंनि गेजेराव बे थांखिया आरोबाव फिन फैबावोब्ला आं बेक्तिगत भाबैबाबो माने मदद खालामगोन आरो जेरै हायो बेखिनिखौ आं बुङो आरो। दायो जोंहा गावनि खुंथाइ दङ बिटिसि, दा बे खुंथाइ थासेयावबो बड'लेण्डखौ मानो बिनो गोनां जाखो होनना नोंथाङा सानो? बिटिसिआथ' जोंनि एसे माने पलिटिकेल पेट्रनाइज लाथ'नायनिसो बाथ्राखामोन आरो जेराव बे सेपारेट स्टेटनि बाथ्राजों बा रुजुयोब्ला बिटिसिआ जोबथा नङा जोंनि थाखाय। दा बे गोलाव सम जेराव सेपारेट स्टेटनि बाथ्राखौ लानानै जों गोलाव सम सोमावसारबोदोंमोन, बे सोमावसारनायखौ जाफुंहोनांगौब्ला ओंखारफिननांगोन निस्सय, आरोबाव सोमावसारनाया जागायफिननांगोन बेखौनो सानो। आलादा रायजो बिनायनि बे दाबियाथ' बहुद सिगांनि दाबि आरो बे दाबिया फुलफिल जायाखै। बेखायनो जोङो भलन्टियार फर्स अर्गेनाइजेसननिफ्राय बेखौ जोङो दाबिखौ लाबोफिनबाय। अलरेडि मेम'रेन्डाम गथायबाय जोङो सेन्ट्रेल गभर्नमेन्टनोबो आरो जोङो बावैनो जोङो सेन्ट्रेल गभर्नमेन्टखौ जोङो लोगो हमहैगोन, मेम'रेन्डाम हैगोन, जोङो धर्नाबो खालामहैगोन। आरो बिनि सिगाङाव जों दाखालि काजलगावआवबो जोङो माबाबाय, जों कनभेन्सन लाखांबाय। बेवहाय जोङो गोबां जोंनि संगठनफोरनिबो जोङो सहयोग मोनबाय। आरो बेनिफ्राय जोंहा क'क्राझाराव आरोबाव मास गेदारिं मोनसे प्रग्राम दंबावो बे बड'लेण्ड सोमावसारनाय बा दाबिखौ लानानैनो। दा मथा मथि आन्दलना जोंहा स्टार्ट जाबाय। दा बे आन्दलनखौ मा राहायै खालामगोन नोंथांमोना? दा बे आन्दलनखौ जोङो गोदो जोंहाथ' आन्दलना माने नन भायलेन्ट डेम'क्रेटिक पिसफुल मेथडमोन। उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननाय अल बड' स्टुडेन्टस इउनियननि जिथु दाबि, बे गणतान्त्रिक भाबै बे बड'लेण्ड रायजोखौ सृष्टि खालामनांगौ बा जोङो आन्दलनखौ खालामगोन, बेमोन माने गान्धीजिनि मेथड। जुदि डु अर डाइ होननाय जों मोनसे स्ल'गानखौ लादोंब्लाबो बे जाहैबाय जोंनि माने माबा जाहैबाय, बे जोंनि मट' माने जोङो बड'लेण्ड रायजोखौ मोननो थाखाय जोङो माने नांगौबा जोङो जिउ बावगोन, जिउखौ दान होगोन, जों सेक्रिफाइस खालामगोन, जेसेबां आन्दलन खालामगोन जों खालामगोन, थेवब्लाबो जोङो बड'लेण्डखौ सोरजिगोन, बे जोंनि मट'मोन आरो। राजखान्थि हान्जाया जोंखौ थोंजोङै मदद होआबो जानो हागौ, नाथाय जोङो बिथांमोनखौ खावलायगोन जे जोंनि दाबिया जिहेतु गोदो बड'लेण्डमोन, आलादा रायजो सोरजिनायसोमोन आरो बे दाबिजों बे आन्दलनजों बड'लेण्डजों बयबो माने रिलेटेड, बयहाबो सम्पर्क दङ। दानि जिथु खुंथाइ जिथु गोहो दङ बा माबा दङ, बेवहाय
पार्टि बिथांमोनाबो गोदो आन्दलन खालामनायमोन बड'लेण्डनि थाखायनो नांबोनायमोन खिन्थु जोङो बे काउन्सिलखौ लाथ'दों बेखौ जों एक्सपेरिमेन्टेल बेसिसाव नायनि बेजों डेभेलप जानाय जाया जोंहा माबाया रैखाथिया फैगोन ना फैया बेजों जोंनि सिनायथिया बेजों माबानो हायो ना हाया गोदोर जानो हागोन ना हाया बेखौ जोङो प्रमान नायथ'नो थाखायसो बे काउन्सिलखौ जों लाथ'दोंमोन 6 सिडिउलखौ जोङो मोनदोंमोन दा बियो अलरेडि प्राय 20 इयार्स बे माने बारलांबाय दा 20 बोसोराव जोङो जा एक्सपिरियेन्स खालामबाय जि जोङो बुजिना मोनबाय बे जोंनि थाखाय थोजासे नङा जेब्लासिमहालागै जोंनि आखायाव ल' एन्ड अर्डार अर्थात पुलिस एडमिनिस्ट्रेसन हम डिपार्टमेन्ट आरो बेनिफ्राय फाइनान्सियेल पावारा फैया अब्लासिमहालागै जोंनि बे काउन्सिला थोजासे नङा आरो गोसोबायदि खामानि मावनो हानाय दं